दुलाराय बिटिआरबासि आसामबासिफोरखौ सान्थि खौसेथि आरो गोरोबलायनाय लाबोनानै आब्रुथि समाज दानायाव हेफाजाब खालामनो हाथों बेखौ आं अबंलावरिनिसिम आरज गाबबाय। मिडियानि गेजेरजों आंबो फंनैसो बाथ्राखौ खोनादों जे साननैनि सिगां जोंनि जा बिटिआर सरकारा गुरखाफोरनो गुरखा सार्टिफिकेट होनायनि सायाव हानि बाथ्राखौ लानानै बेले बेजे बाथ्रा ओंखारदों। आं मोनसे बाथ्राखौ क्लियार होनो नागिरदों जे गुरखाफोरा भारत सरकार आरो आसाम सरकारनिफ्रायनो ग्रेजुवेट सार्टिफिकेट मोनखानानै बिथांमोननो पार्टिकुलारलि माखासे थावनियाव हानि मोन्थाय मोननायनि थाखाय राहा खालामनानै होदों। फारसेथिं 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि जोंनि जा नैथि बर' एकर्ड बिटिएडि एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों जोंनि बिटिसिआ ट्राइबेलफोरनि अनगा जेसेबां कमिउनिटिफोर दङ बिथांमोनखौ बनाफाइड सिटिजेन हिसाबै गनायना लानानै जायफ्रा बिटिसि क्रिएसन जानायनि सिगांनो बावहाय दंफैखायो बिथांमोन हानि मोन्थाय होनायनि बाथ्राखौ रोखा लिरनाय दङ। दानिया मोनसे बाथ्राया रोखा जे 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि जा बिटिसि एकर्ड बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों बनाफाइड सिटिजेन हिसाबै मोनखानाय हानि मोन्थायखौ बा जोंनि 6 शिड्युलनि जा रुल दङ बे रुलखौ दिनै जोंनि सरकारा गुरखाफोरनो गुरखा सार्टिफिकेट होनायनि गेजेरजों हानि एलटमेन्ट आरो सेटेलमेन्टआव बाहायनो हागोन होननाया बे नङा जे बिटिसिनि कमप्लिट रुलखौ बियो बिथांमोना ब्रेक खालामनो हागोन। बावहाय जों मोनथाम बाथ्राखौ गोसोखांनांगोन। बिटिसिनि सिङावहाय सोरबाया जुदि हानि मोन्थाय नागिरदोंब्ला काउन्सिलनि सिङाव बियो बिटिसि क्रिएसननि सिगां जाथारनांगोन बनाफाइड सिटिजेन हिसाबै। बियो गुरखायानो जा आदिबासियानो जा मुसलमानानो जा जेखि जाथि जनगोष्ठियानो जायाथों मानो बिथांमोना जुदि बनाफाइड सिटिजेनब्ला बिथांमोना हानि मोन्थायखौ मोनगोन। नाथाय बनाफाइड सिटिजेनबाबो काउन्सिलनि सिङाव थानाय 19टा BLM ब्लक बे BLM ब्लकनि सिङाव बिथांमोना हानि मोन्थायखौ मोनो जुदि बिथांमोना BLM ब्लक क्रिएसन जानायनि सिगांनो बै BLM ब्लक एरियायावहाय सिगांनिफ्रायनो रायजो जाबोबाय दङब्ला। दानिया जोङो मोनथाम बाथ्राखौ गोसोखांनांगोन जे काउन्सिलाव बिथांमोननो जों जुदि ग्रेजियारनिफ्राय गुरखा सार्टिफिकेटखौ होनाय जादोंब्लाबो गुरखा सार्टिफिकेटआ कमप्लिटलि बिथांमोननो डिफेन्सिभ होनो हाया। बे बिनि गेजेरजोंनो मैया दाखालिसो फैनाय मानसिफ्रा गुरखा सार्टिफिकेट लानानै जोंनि गेजेराव हानि मोन्थाय मोनगोन होननानै। नंखायनो सोरबाया एक्सक्लुडिं द ट्राइबेल कमिउनिटि सोरबाया जुदि बिटिसियावहाय हानि मोन्थायखौ लानो नागिरदोंबा जोंनो मोनथाम बुस्थुखौ क्लियार होनांगोन। बिथाङा बिफोर द क्रिएसन अफ बिटिसि नि भारतीय सिटिजेन जाथारनांगोन। 2 नाम्बाराव बिफोर द क्रिएसन अफ बिटिसि भारतीय सिटिजेन हिसाबै बिथाङा बाव रायजो जादोंब्लाबो BLM ब्लकआव आफ्टर द क्रिएसन अफ द BLM ब्लक बिथाङा हानि मोन्थायखौ मालाबाबो मोननो हाया। थामथियाव बिथाङा इन्डियान सिटिजेन जाथारनांगोन बेस्ड अन द लिगेसि डाटा अफ इन्डियान सिटिजेनशिप। दा बे मोनथाम डकुमेन्ट्सखौ जाय बिथांमोना होनो हागोन बावहाय गुरखायाल' नङा मुसलमानानो जा गासैबो नन ट्राइबेलफ्रानो बे बुस्थुखौ जोङो डकुमेन्ट्स हिसाबै साबमिट होथारनांगोन होमब्लासो हानि मोन्थायखौ मोननो हायो। खिन्थु नैबे गुरखा सार्टिफिकेटनि गेजेरजों हानि मोन्थाय मोननो हायो होननाय रावा नंखाय राव। ट्राइबेल BLM ब्लकनि अनगायै गुबुन जायगानिफ्राय नोंथांमोननि बे जोंनि बिटिआर ओनसोलाव हाबफैनाय माखासे आयेन बेरेखायै हाबफैनाय रायजो राजाखौ नोंथांमोना होबथा हरा बा बिसासपुरि नैबे चिरां जिल्लानि मुजाबारि ओनसोलाव इलिगेल इनफर्समेन्ट खालामनाय बेफोर बाथ्राखौ लानानै बिथांमोना नोंनि सायाव बा बिटिआरफोरनि सायाव माखासे बाथ्रा मुजाबारि ओनसोलनि जा हानि जेंना बे हानि जेंनाया बिटिएडनि समनि जेंना। बिटिएडनि समावसो बिथांमोना बेवहाय इनक्ल'ज जादों जोंनि समाव इनक्ल'ज जाया। आं दाना बिटिएडनि समाव इनक्ल'ज जादों होननानै बिटिएडखौबो सोंखारिनो नागिराखै।
कमप्लिट भारत आसामाव जेसेबां बेलेग ब्लक दङ बे बेलेग ब्लकआ अलमस्ट माने 60-70% दिनै इनक्रस जाबाय नन ट्राइबेलफोरजों आरो सेम कन्डिशनानो बिपिएफनि समाव मजाबारि एरियाया इनक्रस जादों। दाना मोनसे खोन्थाया जादों बिथांमोन सोर होनदोंमोनलाय दावराव देख्रेब बिथाङा जे बाथ्राखौ बुंदों दावराव देख्रेब बिथाङा गावनो बिपिएफनि एडभाइजार आरो बिपिएफनि समाव बिथाङा बे खामानिखौ मावसेयावबो गावसोरनो पलिसि खालामनानै भट बेंक हिसाबै बाहायनो थाखाय बे फाइलखौ खेबथाम आप एन्ड डाउन गोजौनिफ्राय गाहायसिम लांलाय लाबोलाय खालामबाय थानानै गावसोर 70 बोसोरखौ हगारदों। खिन्थु जोंनि सरकारा मानो गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव नैबे मजाबारि बेलेन ब्लक एरियानि जा हा बे हाखौ अकुपाय खालामना थानाय जोंनि मुसलमान माइनरिटि भाइफोरजों जों दिनै सावरायगासिनो दङ। जों बिथांमोननो होनदों आयेनाथ नों बेलेन ब्लकआवहाय नन ट्राइबेला आफ्टार द क्रिएशन अफ द बेलेन ब्लक हानि मोन्थायखौ मोननो हाया। गतिके नोंथांमोना भुलाव बेवहाय हाबखांबाय हिसाबै बे हाखौ हगारनायनि बेबस्था लानांगौ। जों सावरायबाय दङ। सावरायनायनि गेजेरजों दा बिथांमोना हाखौ हगारनानै थांनो राजि। खिन्थु जेराव बिथांमोना बिटिसि एकर्डनि रुल बायदियै बनाफाइड सिटिजेन जोंनि बिटिसिनि नागरिक जाबाय। गतिके बिथांमोनखौ जोङो सैमा अमा बायदि हरनो हाया। जायनि जाहोनाव बिथांमोनखौ दोननो थाखाय आउटसाइड बेलेन ब्लक जेनेरेल एरियायावहाय सरकारि लेन्डआवहाय माबा मोनसे होनायनि हा एसे होनानै न' लुना थानो हानायनि बेबस्थानि गेजेरजों जोङो होनो थाखाय राहा लागासिनो दङ आरो बेखौ जोंनि मजाबारि एरियानि मुसलमान माइनरिटि भाइफ्रा दिनै राजि जाबाय। जोङो इभिकसन खालामालासेनो जेरावहाय जों बे खामानिखौ जोङो समस्याखौ समाधान खालामनो नागिरदों। खिन्थु बिपिएफआ मानो इभिकसन बाथ्रा रायलायदों बेखौ जों बुंनो हाया। खिन्थु मजाबारिनि जा इसु बे इसुखौ बिपिएफआ समाधान खालामनो हायाखै, जों समाधान खालामनो थांगासिनो दङ। दा बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बिथांमोननि हान्जाया खामानि मावबाय थादों। दा नोंथांमोननि हान्जाया माबायदि थियारि मानगेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि हान्जाया दान मोननैनि सिगांनो जानजि खाफ्राबाय। बिसायख'थिया गाबोन जा समफोर जा थामजिया जा जोंहा बेयाव बुंनांगौ गैया। बिसायख'थिया सानसेबाबो जाखागोन। बेनि थाखाय जों मेन्टेलि फिजिकेलि स्पिरिचुवेलि जों फारफ्रोमबो बिथिङाव रेडिखा। खिन्थु मोनसे खोन्थाया बिथांमोना हाजारखि बिपिएफ हान्जाया गावखौ मोनसे हान्जा हिसाबै मावनो आवगायबोआथों मानो बिथांमोना दिनै बुरलुंबुथुर दैनि जि गुथाल बे गुथालजों बुसोमजानाय गांसे बिलाइ गोरान बायदि जानानै थाबाय। गतिके हाग्रामाया हाजारखि मावाथों मानो बिपिएफखौ मालाबाबो बोखांनो हालिया आरो बिपिएफआ बे 15-20 बोसोरावहाय मालाबाबो सासनाव फैलिया। मानो बिपिएफनि सिनस्रिया बायबाय। बिपिएफ होनोबा हाग्रामाल'सै। बाखि जेसेबां लिडारफोर दङ बिथांमोना गासैबो इउपिपिएल दोलोआवनो जइन जानानै फैगासिनो दङ आरो खोब खम समनि गेजेरावनो आंथ' सानो इसोरा बिदि दा खालामथों हाग्रामाया माने सुइसाइडेल मोनसे डिसिसन लायाबानो जाबाय। बाथ्रायाथ' सोलिगासिनो दङ। खाम्फायाथ' बिपिएफखौ नागारखाबायानो जोंनि मोनथिनायाव। गतिके बिपिएफखौ नागारबाय जेब्ला बिपिएफनि अल्टारनेटिभ वेखौथ' बिथाङा लाखानांगोन। गतिके जोंनि थाखाय साफ्रोमनोबो जोंनि दरजाया खुला, नाथाय हाग्रामानि थाखाय दरजाया बन्द'।